Hello everyone, welcome to my first vlog. दिनैनि आंनि ब्लगाव नोंथांमोना नुनो मोनगोन अपकमिं मिउजिक भिडिअ साउन्डनि फोथार होननाय नामनि मेथाइखौ माने बिनि शुटिंनि भिडिअ आं बेखौनो लाबोदों नोंथांमोननि खाथियाव आंनि फर्स्ट ब्लग हिसाबै भिडिअखौ नायलांदो। शुटिंआ जागोन नैबे फोथारावनो फर्स्ट शटआ बेयावनो लानाय जागोन ओमफ्राय बेयाव लाखांनानै माबायाव बेलेग लकेशनाव लाहैगोन ना गुरनायबो दङ ओमफ्राय बै बैसां नुहुरदोंना बै बैसाङा बे बैसाङावबो लागोन शुटखौ बेखौ शुटनि थाखायनो बानायब्रबदों दाखालि बेनिफ्राय बेयाव जाखांनानै बेलेगाव लाहैगोन। जों दा लकेशनाव थांगासिनो नुनो मोनगोन अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन चेनेलाव ओमफ्राय जोङो दा लकेशनाव थांगासिनो दिनै फार्स्ट डे शुट दुब्लिया नै आलिया बायजोब्बाय हाब्रु गोजाथार ओमफ्राय अबेयाव लाहैनो नागिरखो एथ' गोजान सान्दुंआ देन्जार दुंखाबाय ओमफ्राय नै बैसां बानायना दोनदों हिर'नि शट दङ बे बैसाङाव। नारें जालायनोसै सोलाय माबायदि जायो आंथ' हाथारा मारै अरनानै जायो गिदिरसोखा नायलाय थाइनै जाखागोन बोरै जायो नों मोसाया हा नों मोसाया मोसागोन माबायदि मोसागोन देखायलाय माबायदि मोसागोन मिनिनाया नों दख'ना गाना हा नों दख'ना गाना sana दख'ना गाना हा गानगोन सोरमोनथाय सिनाय मोनखायो आङो नोंलाय ना गुरगोन बेलाव गियोनो ओमफ्राय आं जे सारगोन आं हमगोन सोर सिनायना एसे सिनाय मोनदों ना मानसिफोरा फागन खम सिनायो आरो ना जों फैबावबाय आरोबाव आलदा लकेशनाव नै ग्रुपफ्रा गैला आं साथाबो लाबासै ओमफ्राय सान्दुङा खामजोब्बाय साथा लाबफानो बावबाय आं ओमफ्राय नैयाव दा डान्स प्रेक्टिस जागासिनो ग्रुप डान्सफोरनि जोङो लकेशन पेकआप खालामबाय आरो माने दहाय जिथु दुब्लिबारियाव लादोंमोन माइबारियाव बेनिफ्राय फैबाय बेयाव दा ग्रुप डान्स दङ बेनिफ्राय ना गुरनाय दङ ना गुरनायाव नैबे जोंहा माइनावाबो थागोन उन्दैया ओमफ्राय बिसोरनि प्रेक्टिसा जोब्बाथाय ग्रुप डान्सआ जासिगोन नै लिडाराखौ नायलाय बारलायलायनाय बे मिउजिक भिडिअ शुटिंआ जागासिनो तामुलपुराव जोंनि गामियावनो जोंहानि न'आवनो ओमफ्राय प्रडाक्शनाबो न'निनो ओमफ्राय कास्टिंआव दङ रन्टु बर' आरो प्रियंका दैमारि बेनिफ्राय करिय'ग्राफियाव लिशान रेमि लिडादा बेनिफ्राय सिनेमाट'ग्राफि आरो मा होनो प्रडिउसार अनसु ब्रह्म ओमफ्राय मेकआपआव आं जुलि ब्रह्म नोंथांमोना मिथिया जानो हागौ आं बाय प्रफेसन मेकआप आर्टिस्ट आं बिदिनो शुटिंफोराव मा खामानि मावो आरो एसे एनै ओमफ्राय दा नै जागासिनो शुटिंआ ओमफ्राय बिराद गरम मैयाजों दिनैजों बिराद गरम ओमफ्राय शुटिंखौ सानसेयावनो फोजोबनो हागोन होननानै सानदोंमोन बाट फोजोबनो हागोन ना हाया मिथिला गरमनि थाखाय एसे रेस्टबो लानो गोनां जादों खस्थ' मोनदों बेसेरिफ्रा साइड डान्सारफ्रा बिराद खस्थ' मोनबाय दा 50% थांबाय
sorry. Vishnu, sorry, just joking কৰিছো আপোনালোকে একো বেয়া নহব Eish. Oh yeah. ini কথা কয় বুলি কবই Victor ngarailenen jaya nama. जाया नै दानिया जोंना लास्ट मोनसे शट दंबावो लास्ट मोनसे ना गुरनाय दंबावो बिनि उनाव गैला ओमफ्राय ग्रुप डान्सारफोरना जोब्बाय नालाय लास्ट फट' खेबनानै बिसोरखौ हगार हरनोसै न'आव ओंखाम जानानै गाव गावनि न'आव ड्रप खालामनानै होसिगोन आरो खस्थ' मोनबाय बिसोरफ्रा ओंखामबो उखैबाय मोनासिगोनबो स' ओंखाम जानो दोनहैग्रोनोसै न'आव ओंखाम संखागासिनो जोंहा माजों बाबाजों लास्ट फट' खेबनोसै माबानि थाखाय पस्टारनि थाखाय थां दे खैथायाव फैनाय ना गुरनो दाबो गुरनो मोनाखै मुगासे उन्दुनानै सिखारनानै जुस लोंलायलायबाय नै ना गुरनो पस्टाराव लायबावलायो गैला बेहाबो ओंखाम उखैबायदां ब्रेन्ड निउ उन्दैया कम्पानिनिफ्राय न'आव गैला माने थांद' गुरैद' orang नै दालिखौ जि मोजां लोंगासिनो बे सावसुबलायबावबाय दालिखौ न'आव थांनानै दालि लाना फैबावबाय खुरैसे सेनबो माराखै ओमफ्राय गोलैजोबदों या नै ना गुरग्राफ्रा थांगासिनो ना गुरनो ओइ ना गुरग्राफोर नाहरलाय खनसे पिकआप नामा मेंबाय पिकआप मेंबाय ना बेला हरजादों ना हरजायाखै बेसेरिफोरा बाथोन जानांगौ ना मोनदों ना मोनाखै मानै नाखौ खावरि गांजेमा मोनखादो दा सिंगिना सिंग्रा सिंग्रा ओमफ्राय फिथिख्रि ना फाइनेलि जोंना शुटआ पिकआप जाबाय ओमफ्राय गैला ओंखाम उखैजोब्बाय मोनाबाय 5टा जानोसै ओमफ्राय थांसै दा न'आव मा संदों मा सङाखै जाहैनोसै नै पिकआप जाखांनानै ना गुरबावबाय बिसोरो ना मोनदोंनो इन्टारेस्टआवनो हाबनानै गुरबावबाय थुद' ओंखाम जानांगौ थांसै फै नायलाय मारै थैफ्रामथारो सानैबो न'आव थांबावला ओंखाम जाबावला बाब ना गुरबावबाय नै दोखो बे भिडिअनि टिजारा रिलिज जाखाबाय डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै दोनदों जायफोरा नायाखै टिजारखौ बिसोरो थांनानै नायनो हागोन ओमफ्राय फुल भिडिअखौबो साननैसो उनाव नुनो मोनगोन